हाय लोगोफोर, नै जोंना दाखालिहाय मिथुआ, नैबे मिथुआ बिदै दैदोंमोन हो लोगोफोर। जोङो मोनथियाखै आरोना, गोजौनिफ्राय गोलैनानै थादों बिदैया। नै ओमफ्राय माने दाखालिहाय नैबे गोजौनिफ्राय बियो बिदै दैहोदोंमोन आरो। नै बिनिफ्रायनो थानानै बियो नै बेवहाय दैहरदों। ओमफ्राय बे ओरै गोलैलाजोबदों आरो, ओरैबायदि खारदों। माने बेखौ बिदै दैगोन होननानै जों मोनथिया आरो, दाखालि दैदों आरो दैसे लोगोफोर। बे दैनै दैयोनो, जरासे दैयो। बे माला दैयो, सप्ता खनसेनि उनाव दैबावगोनदां दैसेया। ओरै नांलाजोबदोंमोन आरो बिनि बिदैया गासिबो। नै दाबो सिन दङ, नै बिनि सुनाया ओरै नांलाजोबदों। आं दाखालि भिडिअ खालामासै, दिनैसो खालामबाय आरो लोगोफोरनि। जा गिदिरखामोन बिदैया, बेसारा जा खस्थ' मोनदों बेसारा। नैबावहाय थै नांलायलायदों नै बेसारा। मिथु मिथु, नै बेलाय बिनिफ्रायनो दैदों आरो लोगोफोर, नै बेनिफ्रायनो दैहरदों आरो। ओरैहाय उन जानानै ओरै दैहरदों, ओरैहाय गोलैनानै सेस ओरैहाय दैनानै गोलैग्रोमोना ओरैहाय सेस नांलाजोब्बाय आरो ना लोगोफोर। ओमफ्राय आं दाखालि भिडिअ खालामनो हास्लाबासै, आं दिनैसो खालामबाय आरो लोगोफोर। रानलायलायबाय नै दाखालिनो। ओमफ्राय माने जोला गैयाना बेना, दैबाबो माने ओंखारनाय नंखायामोन आरो बेना फिसायानो। मिथु आरो मालाबा दैसे दैबावगोन लोगोफोर। आं मालाबा दैसे दैबावबा, बिनि बिदै दैबा आङो भिडिअखौ लाबोगोन। एबारावहाय दैनानै गोलैबाबो, गोलैलाजोबबाबो आङो भिडिअ खालामगोन लोगोफोर। मिथु, नै नोंनि बिदैया। मिथु मिथु सना मिथु।